हेलौ लोगोफोर, दिनै जोंहा माइ गायनो ओंखारबाय नै लोगोफ्रा। ओमफ्राय न'आव आरो जांख्रा दिनै जोंहा न'आव। ओमफ्राय आंहा माइ गायखागोनखा नोगोर हेपि दिनै जांख्रा। लोगोफ्रा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा, ओमफ्राय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना दाबाव लोगोफोर। नायलांबाय थादो बिदिबा। दा फैबावगोन मानसिफ्रा, खिथालांगोन आं लोगोफोर। थाबायगासिनो गोजानथार। दाबा दावबायसाया माइ गायो दाबा। हो मा गायगोन? आलि खोनो रोङो ने? मैयाबा खोथिया फुफादों दावबायसाया। हा गय जानाया फिट फिटसो मोनलाय लांबाय। बै हांसो मानैखौनो सिथारगोन दायो नै जांख्रानिया। हांसो राजा मामा हांसो जंग्रा ओरै एरखांना जा बुरजा ओंखारदों ने मानैखा हांसोआबो। ओंखायनो बेदर माथो खालारखौ नुवा मबाइलावनो। अमा बेदरजों आलु दालि दंबावोसो नै दालि जांख्रानि लोगोफोर। दालिया मस्ला नुसारनाय ओंखामाबो नै थौसेखा। आखाइया गोबा जाजोब्बाय माइ गायनानै नै ओंखामा।